코코아 फिथाइ खानोसै नै जोंहा नै जि मोननानै दङ नै बिफाङाव गोमोन गोमोननो नै नै बिबै फिसौ खादों नै गोमोन गोमोन दंथारो नै सिङावहाय नै ओमफ्राय नै ओरै फुलि खालामदों नै सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै फुलिया जि थाम्फै दङहाय मामा खाजोबखानोसै आरो नै ओरैबो दंबावसो नै बनैबो जा मोन्दों नै हा बनैथ' गोमोन गोमोन गोजाखासै नै खानो टाइम मोनाखैमोन दिनै खाजोबनोसै नै गाहायावबो मोन्दों नै थाइसेल'सै मानो दोनबावखो थाइसेखौलाय खादो नायसाय जारौरौल' मोनखादों औ माखै जाखोमा नोङो सोर गोबां मोनखाबाय नै आरो दंबावसो नै गोमोन गोमोननो जा मोन्दों नै बे गाहायनिबो आरो नै बिबार बारबावदों नै ओरैहाय बिबारा स्लिम स्लिमनो नै खानानै बेसे गोबां मोनबा बेखौ दा जिरनानै फोराननोसै आङो पाउदार खालामनांगौ पाउदारखौ केक बानायना जानांगौ नै थाइसे हानानै देखायनि आङो गेजेराव बेबायदि हागिदिंनानैहाय बेखौ नै हारसिं थल्ल' गखायो नै बेबायदि आरो गबोखायो आरामथार हानोबो जिरनोबो दायो बेखौ जमा जिरना लानोसै खेरखासे ओंखारबाय नै नैबे खलथा बे खलथाखौ दा हाना फोरानसै सान्दुङाव बेबो हासार जायो बेखौ आं दा मोजां सुनोसै आरो बे सुनानैहाय मोजां खारबाथाय लामहरनोसै
लखबबाय आङो फुननोसै बिदि बास्केटाव लाना सुनांगौ होमबा मोजां जायो। नैबेखौहाय एवनानैहाय खलथा गारनानै लाबाय लोगोफोरनै नै खलथा गारजोब्बाय मोजां एवनांगौ दे एवनाया जायाबा खलथायाबो खारबावासो ओमफ्रायहाय नैबे एवखांनानै खलथा गारखांनाय नालाय ओमफ्राय नैबेबायदि महर जाबाय आरो नै खलथा गारनानैहाय ओमफ्राय बेखौ दायो माबानोसै पाउदार खालामसै आरो ग्राइन्डाराव होनानैहाय ओमफ्राय पाउदार खालामखांबाथाय नोङो केक बानायनानै जायो ना चक्लेट बानायनानै जायो नोंनि गोसोसै आरो बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ।